खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मिशन 2024 कंग्रेसआ मोन 14 लकसभा बियाबनि थाखाय सा 84 दाबिदार बिजाथिनि फारिलाइ फोसावदों। अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनि बिबाङा 27,06,000 सिम बांबाय। धुबुरीयाव 500 बस्ता सिनि जब्द। काजलगावआव गिबि मन्थ्रिनि मेलाव खौरांगिरिफोरखौ इनाय खालामदों। खुद्रिनाय खौरांगिरिफ्रा खौरां फोसावनायखौ नेवसिदों। बिहाराव गुवाहाटी आनन्द बिहार नर्थ ईस्ट एक्सप्रेसनि देरेल साब्रैनि जिउ खहा। हायुङारि मानास हाग्रामायाव फरेस्ट गार्डफोरनि थाखाय बेसेन नाङै सावस्रि मावबादा। फैबाय थानाय दुर्गा फुजाया खाथिनिफ्राय खाथियाव मोनफैथारबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कंग्रेसआ फैबाय थानाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि थाखाय थियारि। बिसायख'थिनि फोसावथाय होनायनि सिगांनो कंग्रेसआ आसामनि मोन 14 लकसभा बियाबनि थाखाय कंग्रेसनि दाबिदार बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावदों। बुधबारखालि गुवाहाटीनि राजीव भवनाव AICCनि गाहाय नेहाथारि आरो प्रदेश कंग्रेसनि इनचार्ज जितेन्द्र सिंहनि नुजाथिनायाव कंग्रेसनि कोर कमिटिनि गोनांथार मेल जानानै थाङो। कंग्रेसनि कोर कमिटिनि बे मेलाव लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि बागै सावरायनाय जायो। बे मेलनि उनाव जितेन्द्र सिंहआ खौरां बिजोङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कोर कमिटिनि मेलाव आसामनि मोन 14 लकसभा बियाबनि थाखाय सा 84 दाबिदार बिजाथिफोरनि फारिलाइ थियारि खालामनाय जादों। उननि समाव दाबिदार बिजाथिफोरनि बिबाङा बांबावनो हागौ। अब्लाबो रायजो राजानि गेजेराव अनसायजानाय आरो मदद होजानायनि सायाव सोनारनानै बिजाथिखौ थि खालामनाय जागोन होननानै जितेन्द्र सिंहआ बुंदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला काजिरङा बियाबाव कंग्रेसनि सासेल' बिजाथिया जादों गागि MP गौरव गगৈ। धुबुरी बियाबाव गासै सा 12 दाबिदार बिजाथि दङ। धुबुरी आरो बरपेटायाव MP आब्दुल खालेकनि मुंखौ थिसननाय जादों। धुबुरी बियाबाव आब्दुल खालेकजों लोगोसे रकिबुल हुसैननि मुङाबो फारिलाइयाव दङ। बेबायदिनो बरपेटायाव आब्दुल खालेकजों लोगोसे जाकिर हुसैन सेकदारनि मुङा दङ। कंग्रेसआ बरपेटा बियाबाव सा 5 बिजाथिनि मुंखौ प्रपज खालामदों। ओरैहाय गुवाहाटी लकसभा बियाबनि थाखाय कंग्रेसआ सा 6 बिजाथिनि मुंखौ सायख'दों। बै सा 6 बिजाथिफोरा जादों मानस बरा, बबिता शर्मा, मीरा बरठाकुर, रमेन बरठाकुर, देजेन शर्मा। नगाव बियाबनि थाखाय MP भ्रदुत बरदলৈजों लोगोसे रकिबुल हुसैननि मुङाबो दङ। बेबायदिनो सनितपुराव कंग्रेसनि सा 6 दाबिदार बिजाथिफोर दङ, जेराव पवन सिंह काटवार, RP शर्मा आरो अभिजित हाजरिकानि मुङा दङ। ओरैहाय लखिमपुर बियाबाव रानी नरह'आ फिन टिकेट नागिरदों। बे बियाबाव रानी नरह'जों लोगोसे रामान्ना बरुवा, पद्मेश्वर दलेखौ लानानै सा 6 बिजाथिनि मुङा फारिलाइयाव दङ। डिब्रुगड़आव बिपुल गगৈ आरो राजु साहु, जरहाटआव मनजित गगैजों लोगोसे सानै आइजो बिजाथि बनश्री गगৈ आरो मामुनि गगैनि मुंखौ प्रपज खालामनाय जादों होननानै मिथिनो हादों। आसाम सोरखारनि बयजोंबो अनसायजानाय आरो निखावरिफोरनि बिथांखि अरुणोदयनि मुलाम्फागिरिफोरनि बिबाङा बांनायनि सायाव बांगासिनो। मिथिनो हानाय बायदिब्ला अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनि बिबाङा 27,06,000 सिम बांबाय। दुर्गा फुजानि सिगां अरुणोदय बिथांखियाव आरोबाव 10,54,000 गोदान मुलाम्फागिरिफोरनि मुङा सरजाबजादों। मख'नो गोनांदि अरुणोदयनि मुलाम्फागिरिफोरनो बेंक एकाउन्टआव दानफ्रोमबो 10 अक्ट'खालि नोगोद 1,250 रां सोना हरनायनि जुनै रायजोनि लाख निखावरि नखरफोरनि थाखाय जोबोरैनो बानजायनां जादों। आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारनि बेयो मोनसे जोबोद गेदेर आरो बयजोंबो अनसायजानाय बिथांखि जानो हादों। बेखौबो मख'नो नांगोनदि राहा गोथे जानाय निखावरि नखरनि मुलाम्फागिरिफोरा रायजो सोरखारनि बे थांखि गोनां बिथांखिखौ जोबोरैनो बाख्नायदों। बोसोराव 2 लाखनिख्रुइ खमसिन आयनि साफ्रोमबो आइजोफोरानो बे अरुणोदय बिथांखियाव सरजाबजागोन। बबेखानि अरुणोदय 2.0 बिथांखियावबो मुं थिसनजायै आइजोफोरा अरुणोदय 3आव बे खाबुखौ मोननो हागोन आरो अरुणोदयनि मुलाम्फागिरि महरै सरजाबजागोन होननानैबो मिथिनो हादों।
धुबुरीयाव गोबांथार बिबांनि सेनि जब्द खालामनो हादों। धुबुरी जिल्लायाव थानाय बुरलुंबुथुर दैमानि जगमाया गाथोनाव बोखांनो हादों आयेन बेरेखायै स्मागलिं खालामनानै लाबोनाय गोबांथार बिबांनि सेनि। मिथिनो हानाय बायदिब्ला रैखाथि बिफाना दिनै धुबुरीयाव आयेन बेरेखायै स्मागलिं खालामनाय 500 बस्ता सेनि जब्द खालामनो हादों। जगमाया गाथोननिफ्राय मेसिनजों सालायग्रा गंसे दिङानिफ्राय जब्द खालामनो हादों 500 बस्ता सेनिफोरखौ। बर्डार प्रटेक्शन एंड डेवलपमेंट बिफान आरो BSFआ बे अपारेशनखौ जथायै खालामदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बुरलुंबुथुर दैमानि लामाजों आयेन बेरेखायै स्मागलिं खालामनानै 500 बस्ता सेनिखौ बांलादेशआव लांनो नाजादोंमोन सुरां फालांगिरिफ्रा। नाथाय बेनि सिगांनो बर्डार प्रटेक्शन एंड डेवलपमेंट बिफान आरो BSFआ जथाय अपारेशन खालामनानै दिङाजों लोगोसे 500 बस्ता सेनिखौ जब्द खालामो। बबेखानि जब्द खालामनो हानाय सेनिनि बेसेना खमैबो 10 लाख रां जागोन होननानैबो आन्दाज खालामनाय जादों। गिबि मन्थ्रिनि मेलाव खौरांगिरिफोरखौ इनाय खालामनायनि गोख्रों अजद सिखांदों। चिरां जिल्लानि काजलगावआव जादों बे जाथाया। बुधबारखालि चिरां जिल्लानि सदर काजलगावआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अरुणोदय 2.0 बिथांखि बेखेवनाय हाबाफारिनि खौरां बुथुमनो थांनाय खौरांगिरिफोरखौ इनाय खालामनायनि गोख्रों अजद सिखांदों। जाउनाव खुद्रिनाय खौरांगिरिफ्रा बे हाबाफारिनि खौरां फोसावनायखौ नेवसिगारनो थांखि लादों। मख'नो गोनांदि बुधबारखालि काजलगावआव बानजायनाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सुबुं थुबुरमा मेलाव खौरांगिरिनि आइडेन्टिटि कार्ड दिन्थिनाय उनावबो मोब्लिबारि मिडियानि खौरांगिरि तिराज चक्रवर्तीखौ गिबि मन्थ्रिनि सोंथि सोंहोआखैमोन आरो इनाय खालामदोंमन होननानै मिथिनो हादों। बे जाथायनि बागै चिरांनि एसपिनो रिपर्ट खालामनाय जादोंमोनब्लाबो पुलिस बिफाना बेनि सायाव जेबो बेसेन होयैनि थाखाय गिबि मन्थ्रिनि मेलाव रैखाथिनि मुङाव खौरांगिरिखौ इनाय खालामदों होननानै चिरां जिल्ला प्रेस क्लाबनि गाहाय नेहाथारि जयन्त देबनाथआ दिनै फिन अजद लाबोदों। बेजों लोगोसे बे जाथायनि सायाव गिबि मन्थ्रिया नोजोर होनांगौ होननानैबो चिरां जिल्ला प्रेस क्लाबआ दाबि खालामदों। बिहारनि बक्सार जिल्लानि रघुनाथपुर रेल स्टेशननि खाथियाव दिल्लीनि आनन्द बिहारनिफ्राय गुवाहाटीनि कामाख्या रेल स्टेशनसिम फैनाय नर्थ इस्ट एक्सप्रेस ट्रेनआ बुधबारखालि देरेल एबा लाइननिफ्राय गोग्लैदों। बे जाब्रबथायाव गासै 4 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गासै 7 सुबुङा जोखोम जादों। बुधबारखालि हरनि 9:45 रिंगायाव बे जाथाया जादोंमोन आरो लोगो लोगोनो NDRF आरो बिहारनि SDRF जवानफोरा जायगायाव सौहैनानै जोखोम जानायफोरखौ पाटनानि एम्स आरो बक्सार जिल्लानि जिल्ला फाहामसालियाव थिसनहैदों होननानै रेल मन्थ्रि अश्विनी कुमार चौबेआ मिथिहोदों। बे जाथायनि सायाव बिहारनि डेपुटि CM तेजास्वी यादवआ रायजोनि देहा फाहामथाय बिफानखौ जोथोन लानो बिथोन होबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो दुखु मोननाय फोरमायदों। मानो होनोब्ला थैनायफोरनि गेजेराव आसामनि 2 बिमा आरो फिसाबो दङमोन। हायुङारि मानास हाग्रामा सामलायगिरि आरो WWF इन्डियानि बानजायनायाव आरो बाक्सा जिल्ला हेल्थ डाइरेक्टरेटनि हेफाजाबजों हायुङारि मानास हाग्रामानि बासबारियाव दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों जागायजेननाय जादों मोनसे सावस्रि आनजाद नायग्रा बादा। मानासनि रैखाथिनि थाखाय खामानि मावबोबाय थानाय गुबुन गुबुन थाखोनि गासै फरेस्ट गार्डफोरनि मोजां सावस्रि लाखिनायनि सायाव नोजोर होनानै खुंफुंनाय जादों बे सावस्रि आनजाद नायग्रा मावबादाखौ। बे मावबादायाव दिनैनिफ्राय मानासाव खामानि मावबाय थानाय 4 रेन्जनि 400निबो बांसिन फरेस्ट गार्डखौ डाक्टारा सावस्रि नायनायनि अनगायैबो मुलि राननानै होगोन। बे सावस्रि फाहामथाय बादाजों फरेस्ट गार्डफोरा मावसोमनाया बांगोन होननानै बिबुंथि लाखिदों हायुङारि मानास हाग्रामानि फिल्ड डाइरेक्टर राजेन चौधुरीया। बेराफारसेथिं फरेस्टनि गासै गार्डफोराबो बे बेसेन नाङै सावस्रि नायग्रा मावबादायाव सावस्रि आनजाद नायनो मोननानै गोजोननायखौ नुनो मोननाय जादों। दुर्गा फुजानि मुसुखा बानायनायाव जोबोद मुखुब जादों बरपेटा रडनि हानि मुसुखा बानायग्राफोरा। मुखुब जादों आइ दुर्गाजों लोगोसे देव देवीफोरनि हानि मुसुखा बानायनायाव। आसिननि बोथोर लानानै गुफुर धारा ओंखारबोदों दुफां। दुफां माने फुजा फोरबोनि बोथोर। दुफां बोथोरावनो हिन्दु सनातन धोरोमाव गुबुन गुबुन देव देवीफोरखौ फुजा अर्चनानि गेजेरजों सिबिनानै गुबुन गुबुन फुजा खुंफुंनाय जायो। बेनिखायनो दुफां बोथोराव खुंफुंनाय फोरबोखौ दुफां बोथोरारि फोरबो बुंनाय जायो। हिन्दु सनातन धोरोमाव गुबुन गुबुन देव देवीफोरनि गेजेराव गुबुन मोनसे परम गोहोनि बिगुमा जाय श्री श्री आइ बिमा दुर्गा देवी। फैगौ दुर्गा फुजानि गेजेराव माखासे सानल'थारसै। बेनिखायनो दुर्गा फुजाखौ लानानै रायजोनि जायगा जायगा जेरावबो लाहार फाहार खालामनायाव मुखुब।
गंफ्रोमबो फुजा मन्टपाव गोख्रैनो लाहार फाहार खालामदों। दुर्गा फुजानि थाखाय बरपेटा र'डआवबो गोख्रैनो लाहार फाहार खालामदों मोनफ्रोमबो दुर्गा फुजानि फुजा कमिटिया। थिग बेबायदिनो मुखुबा बांहोदों हानि मुसुखा बानायग्रा सुबुंफोरखौ। बरपेटा र'डनि 2 नं बाबुपारा 8 नं वार्डनि हानि मुसुखा बानायग्राफोराबो दुर्गा फुजाखौ लानानै 2 गुन मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। मोनफ्रोमबो बिमा दुर्गानि मुसुखाया 15,000निफ्राय 30,000 रां बेसेननि फाननाय जागोन होननानै मिथिहोदों हानि मुसुखा बानायग्राफोरा। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।